महाराजा बिक्रम किशोर माणिक्य बाहादुरनि 112तम आसाइमा साल और साल तिनिया प्रोग्राम फाइमान जाक फाइनाय चिनी तिप्रा मथानी सिनियर लीडर रक औरनि सिकला चालाय रक गाना गिनी फाइमान जाक फाइनाय रक जतनानि खाकचांमा हामबाय जाफारो विशेष कानसे सिगां सायथानाय बर गोबां कक साका आं बिसि सागला एक्चुअली आं कुबै कक नावनो सानायो 1973 1973 सोना आं राजानि फटो नुजाखौ कारण जों एमबीबी कलेजाव सगैलिया आंगाफोर चाकरि थांगा जखन आं कलकाता रक गुवाहाटी रक तेलेमर आरो नुखांखाय दं बखाव बाबियो चिनी राजा राजा मानो ताप गायसापन बिनि स्टेज करे आबोनि उलो आं जखन भलन्टियार पेन्सन फायो 1996 आं खमलुंगो आसक फायो आं ओरो फायो आं ओरो दुकान गायसा रेखा बाजारनि प्रेसिडेन्ट आनो संखा आफ्रो आं ओरो कायसा राजानि मूर्ति कायनान बगै तरक तरक कक चापना आराम खायका 1998 सदेव कर्तव्य थांग मालायका महाराज जोंनो कायसा महाराजानि कायसा मूर्ति कायसा थेपानाय नङाबो सोनाम नामानो कारण महाराज ब आर्किटेक्चर ब सोनाम मानो आनो बर खरसा साइड होका ब बायथां मालाय दिनो बेबां सानानो आगे रेडिं बायका आं खमलंग प्रशासन साका जों कायसा राजानि मूर्ति कायनाय कारण जों बाजार कमिटि पास खालायका आफ्रो सीएम रंजित देब्रमा परिष्कार मानाखाय जोंना ओरो राजानि मूर्ति कायनिया जदि राजानि मूर्ति कायना अंकाय एडीसी एरियानि फातरमा कायनाय आं साका तामगै राजा की उग्रपंथी बकी देशद्रोही नाकी ब विदेशी तांगी माकाया आं साका कायनाय राजानि मूर्ति दिजे करि हिंगाय नरगरो ऑफिस खाय नांलां साका आसकेंगो जलि खाय शेष पॉइंट चिनी सदेव कर्तानो नाहारे पुला उस्तन फाउंडेशन खालायखाय जे बाजारनि मूर्ति बरं माजाम भाया गिरिजाक माने कारण सीआरपी टीएसआर पुलिस भाई आना माना खालायबायो नों उग्रपन्थी निंगो बायदि कायना नाय तामनि बागै नों आरो मूर्ति सामना नाय तब आं साकामो बाजार कमिटिनि उनको बाइक सिं खालायना नायो और कोनो उग्रपन्थी तुग्रपन्थी के बकरै कारण आगरतला शहर तेलामुरा जत जगह जान मूर्ति दं रवीन्द्रनाथ ठाकुरनि स्वामी विवेकानंद आनी महाराजा शेष महाराजानि मूर्ति गायनो ताम असुबिदा दं आफ्रो मात्र जम्पुई फाइजिंनि गारि खुंनि फैगा गारि उंगे एलाकानि बर खारजाक माने गिर्जानि फैरे गया आफ्रो चिनि बासु संतंको एकजन दं ताई करै जों बखा रं खजे ओरो राजानि मूर्तिनि कायनाय खालायमेया माने करै राजानि मूर्ति जों काय फुनु काब्लासा जों कालेक्शन खायमानाबो प्राय 1 लाखनि ऊपर थांगाबो मूर्ति कायमानि जखां एडिसिन सीएम गाब्र बिनि पूरा लोहा बायंगो सनाम रका तम माया तंगबा मानो ओ जातिनो मोथांना बागै जों बाहाय के बल लामादै थाङै जों जातिनो ताइसा आ जागात लांथानाय आबो उद्योग मानानाय कारण डिक्शनारि नेपोलियन डिक्शनारि वो इम्पॉसिबल वर्क देयर इज नो इम्पॉसिबल वर्क जों खालायमानो बय चिगन जातिरो जों खालायमानो जों तामायना जों सरकारनि आइन मानिनाय निजिना आन्दोलन चालु खालामना थानाय ओंखाय महाराजा खालाय कालांमानि जे जों बयरग मापरि आगि
এই যে বিএম হসপিটাল মহারাজা খাইমাদা तुलसीपति साब खाइमाने किच्छु चिन्थिने इतिहासमा यागी जों ताबसो तरक तरखा बिनि इतिहास किसा रुतुते जों मानो जों आसा खायो महाराजा ताबुकजे गोथां तंनाय तदर किशोर देबरमानि उद्योगे जे ताबुकजे उद्योगनाय दङ कारण बंश परम्परा आ राजानि गोष्ठी दर जुदि मो उद्योगना खांखाय बिनि प्रजारक लगी दङ এবং चीनी आंदोलन सक्सेस जोंनाय आं आसा खायो आगामी दिन दङ तेबो कतर खलाय पालि जागनो आचैमा सालरक এবং যতর জানজান नग पालिना आरो मुंगानो